खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो पिएम किसाननिसो मोनसे आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। गोबाङानो सानबाय दङ दि पिएम किसाननि 22 इनस्टलमेन्टखौथ' दाख्लै 13 मार्चआवसो नोंथांमोना मोननो हाबाय दे लोगोफोर। नै बेवहाय बिथांमोना स्टेटासखौ होनानै दोनखादों। दा 23 केएसटिखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन, गोबाङानो माने गोसोआव सोंलु जाबाय दं आरो माब्ला मोनगोन होननानै हांखुर जाबाय दं दे लोगोफोर। दा बेखौ आं दिनै नोंथांमोननो जास्ट खालामनानै फोरमायहरगोन आरोना, बे 23नि केएसटिखौ नोंथांमोना माब्ला मोननो हाथावो। दा नैबेयावहाय बिथांमोना होनानै दोनखादों दे पिएम किसाननिया। नैबेयावहाय नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना नैबेयावहाय बिनि जि मोननायनि जि मान, बे मानखौ नैबेयावहाय होबाय थायो, फारि फारि बे खारबाय थायो। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। दा बेखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जि दाख्लैनिया जुदि मार्चआवसो जुदि नोंथांमोना मोननो हाबाय, जेब्ला मार्चआवसो दाख्लै मोननो हाबाय नोंथांमोना। दानिया जुदि गोदान बे 23 केएसटिखौ नोंथांमोना माब्ला मोनथावो, नोंथांमोना बेयाव साननानै ला, माने नोंथांमोना एप्रिल आरो जुलाइनि गेजेरावसो नोंथांमोना बेखौ मोनहैनो हागोन। बेखौ नायोब्ला दाख्लैनि जि मार्चनि लास्ट सप्तायावसो नोंथांमोना माने बेखौ लास्ट थारिखआवसो नोंथांमोना बेखौ मोनहैनाय बायदि जादों दे लोगोफोर। मार्चनि 13 थारिखहालागैसो नोंथांमोना मोनबाय। दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना मार्चनिफ्राय सानबोदो नैहाव मार्च, एप्रिल, मे, जुन, जुलाइ, माने नोंथांमोना जुलाइनि गेजेर ससेयाव नङाबा लास्टहालागैसो नोंथांमोना बे 23 केएसटिनि पिएम किसाननि फैसाखौ मोनहैनो हागौ दे लोगोफोर। दा बेयाव नोंथांमोना फिक्स डेट फैयाखै, आं बेखौ बुङाखै लोगोफोर। नोंथांमोना बे जुलाइनि लास्टआवसो, माने 15नि ओरैहाय आबावसो, 15 थारिखनि उनावसो नोंथांमोना बे पिएम किसाननि फैसाखौ मोनहैनो हागौ आरो लोगोफोर। माने मास मोनथामजों खनसे पिएम किसाननि फैसाखौ सोनाय जायो। बोसोराव नोंथांमोननो खनथाम सोनाय जायो आरोना लोगोफोर। बेखौ नायबा बिथांमोना बेवहाय डेट होखादों। दाख्लैनि जि फैसा सोनाय बियो एसे माने लं जादों आरोना लोगोफोर, लास्ट डेटआवसो जाफैदों, माने लास्ट मान्थआवसो। दा बेखौ नायोब्ला नोंथांमोननियाबो नैबे पिएम किसाननि जि 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाया जुलाइनि माने लास्टहालागैसो हाबहैनो हागौ आरो दै लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा बेनि गेजेरावनो जुदि सोरबाफोर पिएम किसाननि फैसाखौ माने मोनाखैब्ला बा गोदानै एप्लाइ खालामनो गोसो दंबा, नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानैबो लानो हागोन आरोना। गोदान एप्लाइ खालामनाय प्रसेसा दा सोलिगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोना पिएम किसाननि 23 इनस्टलमेन्टआव माने फैसाखौ मोनहैगोन आरोना, नोंथांमोना जुदि दा एप्लाइ खालामखानो गोसो दङब्ला। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आधार कार्ड लिंक गैयाबा आधार लिंक खालामनानै लाखा। आरो सोरबा केवाइसि होआखैबाबो केवाइसिखौ आपडेट खालामनानै लाखाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ जुदि एप्लाइ खालामोब्ला नोंथांमोननि एग्रिकालसार अफिसाव थांनानैबो एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन, नङाबा नोंथांमोननि खाथियाव थानाय जि CC सेन्टार दंना, बेवहायबो नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। आरो जुदि नोंथांमोना गोसो दङब्ला गाव गावनि मबाइल फनजोंबो बेखौ माने एप्लाइ खालामनानै लानो हायो दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय अप्सनखौ नुगोन नै लोगोफोर। नोंथांमोना माबोरैहाय एप्लाइ खालामो आं नोंथांमोननो खिन्थानि, बबे अप्सनाव थांनांगौ नोंथांमोना, आं नोंथांमोननो खोन्थानि आरोना। नै लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय नुदोंना फार्स्टनि जि अप्सन निउ फार्मार रेजिस्ट्रेसन, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै लाबानो जाबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव पेजआ बेफोरबायदि अपेन जागोन दे लोगोफोर। नोंथांमोना नै बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन। नाथाय नोंथांमोना बेवहाय गोसोआव लाखा, गोबांनियानो आधार कार्डआ जायाबो जानो हागौ। जाय बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामखाबाय दे, बिथांमोना रिजेक्ट जाजाबाय, बिथांमोननि आधार कार्ड नाम्बारा बेवहाय जानाय नङा दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि फ्रेस, माने गोदान जुदि आधार कार्ड नाम्बार दंब्लासो बेवहाय होबानो जाबाय दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होदो, बेनिफ्राय मबाइल नाम्बाराबो निउ जाथारनांगोन दे लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखा। गोबाङानो बेखौ एप्लाइ खालामनायाव माने जायाखै मायाखै होननानै कमेन्ट्स खालामहरनो हागौ आरो। नाथाय नोंथांनि आधार कार्ड नाम्बाराबो एकदमबारे फ्रेस जानांगोन, गोदान। बेनिफ्राय मबाइल नाम्बाराबो गोदानथार जानांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय सेलेक्ट स्टेटखौ माने सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेयाव केपचार कड दंना, केपचार कडखौ नोंथांमोना नैयाव फिलआप खालामनानै लाबानो जाबाय आरो। लाखांनायनि उनाव नोंथांमोना गेट OTP थुयोब्ला नोंथांमोनाव OTP खनसे थांगोन। खनसे OTP थांखांनायनि उनाव आरो नोंथांमोनाव आधार भेरिफाइडनि मोनसे आरो OTP थांबावगोन दे लोगोफोर। नोंथांमोनाव खननै OTP थांगोन। बेनि उनावसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, गोसोआव लाखा। नोंथांमोना खननै OTP थांगोन। खनसेया जाबाय नोंथांनि बेवहाय रेजिस्टार खालामनायनि, आरो मोनसेया जाबाय आधार OTP नोंथांमोनाव थांगोन आरो आधार कार्डनि। दा बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय। आं बेवहाय दा फुल प्रसेस मानि एप्लाइ खालामनायनि आं दिन्थिथ'वासै लोगोफोर। जुदि नोंथांमोननो नांगौ जायोब्ला आं नोंथांमोननो लाइभ माने फुल प्रसेस बेखौ बोरैहाय एप्लाइ खालामो आरो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिहरगोन आरो लोगोफोर।
दा गोजोन्थों, दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय।